जेबो थुजाला माथो मा जाखो मबाइलालाय। मबाइल हैंग जाबायलै मबाइल गैया मबाइल हैंग जादों दे र'। जाम्बा प्रोडक्शन थैंक यू सो मच और हम लोग का सर आ गया। यूडीजी सर लाइक डन थैंक यू सो मच। अनामिका लाइक डन हेलो हेलो थैंक यू सो मच। मबाइला रावनिखौ थुजायाखै दे मिथिबाय ना राव जेबो थुजायाखै मबाइलाना मतलब मेरा किसी का मतलब टाच नहीं हो रहा है मोबाइल। संजीव ब्रो आंहा एसे खामानि दंलै ब्रो दे दे अके अके जाम अके प्रडाक्शन अके जाम्बा प्रडाक्शन अके जोंना मबाइला जेबो थुजायाखैलै आं बाबायसो।
सिरि माने आङो माबा थांदोंमोनलै बाहेरायाव थांदोंमोन ओमफ्राय सनजिफ्राव आंहा एसे खामानि दंना दं अनामिका आब' नोंलाय मा खालामदों होनदों आरोना अनामिका आब'आ माबानो मा होनना बुंगोन दै साबदों ओमफ्राय गुड मर्निं ब्र होनदों लाइक एन्ड थेंक इउ सो माच मा सिरि सिरि नङा दे ब्र लागायना हो रायजो राजा नोंथांमोना जेरावखि थाया मानो आरे हा माबाया लुज जाबायलै नादा लुज जाबाय सुमित लाइक डान 5 दारा थेंक इउ स' माच साल्थे नोंथांखौ आंनि बे फुंबिलि हारिमु फुंबिलि जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथाङा दायो जेरावखि थाया मानो आरामसे गुदुं गुदुं गरम गरम थाजा थाजा कमेन्ट लिरहरनानै इन्टारेस्टिं खालामनो हासिगोन डिउटि दं सालथे आंहा अके डिउटि दं ने आंहाबो दंलै मिस्ट्रि दङ आंहाबो मिस्ट्रि खामानि दङ ओइ थिं दोनांगौ आसाम टाइप न' आरोना ओमफ्राय दैना थिं दोनांगौ आरोना ओंखायनो होलाबायखाबाय आङो फुङावनो दा बेलासियाव माने टाइमानो मिलायनो नागिरालै बालसो बा सालथे गैया गैया बुंनाया मालाय एसे प्रफाइल दोनलायलायदों खानाय थफायाव बिबार थुलायनाय ओंखाम जाबाय नामा सालथे ओंखाम जाथ'वाखै सालथे ओंखाम जाथ'वाखै जानायालाय आं हाथायखौनो फुबावाखै आरोना ब्राससो मारिनोसै आङो ओंखाम जाथ'वाखै स्नेक्स
Yes, next sir. Salte. माब्ला खोन्थासिगोन आं प्रफाइल दोननायखौ सालथे अके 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 प्रफाइल दोननायखौ आरो ने मालायफोरना मालाय फेसबुकआव लोगो मोनदों वाट्सएपआव रायलायदों ओमफ्राय जोंनिया माबोरै सालथे इउटुबाव लोगो मोनदों इन्सटाग्रामाव रायलायदों बिदि जाबाय जोंना ओमफ्राय बिनि उनाव मोखांबो नुवा माबो नुवा जासिगोन लाइक दान बर' ब्लग लाइक दान बर' ब्लग नों दासो एलबि होदोंमोनदां माथो आङो माबाखाय थांनो हायाखै आरो ना आं एलबि होनो नागिरबाय ना आं थांनो हायासै नोंनियाव मैल्य गेमिं हेलौ हाय हाय मस्ट वेलकाम गासैखौबो आंबो इउटुबनिफ्रायनो मोनदों सालथे गुलु गुलु होमबा दानफिनदों दाना जानो दाना अके मैल' जानो जाबायलै जोंना गुड मर्निं इउटुबाव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव रायलायबाय इन्सटाग्रामावसो रायलायो आरोना इउटुब नाम्बारखौनो हरा नालाय इउटुबाव लोगो मोननाया बेखायनो इउटुबाव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव रायलायबाय ओमफ्राय मोखांबो नुवा माबो नुवा आरोना ओमफ्राय माइनाव रुला माइनाव रुला रुफा माइनाव रुफा होनदां माइनाव रुफा होमबा मैल' हाय माइनाव रुफानि अके आदसा अनन दारलिं होनना दारनाय जोंना माबाया मैल'आ अनन मैल' गेमिं ब्र' माबोरै खबर सबर मा खालामदों अनन बर' ब्लग ओमफ्राय खुदुमस्रि आरोना खुदुमस्रि मिनिस्रो लायनानै सेंग्राफ्राबो बे सिख्लाफ्रा मिनिस्रोलायनानै कमेन्ट फरायबानो सना नुरबानो सेंग्राफ्राबो फाग्ला जायोब्रा सालथे ओमफ्राय सबिताखौ सिनायो नामानो सबिताखौ आं सिनायालै आं उदालगुरिनिसो बोरै सिनायनांगौ मास्टार मावोनोलै मिथिबायना सबिताया मास्टार मावो एकदमबारे कुइसन पेपार दानलागासिनोलै एगजामनि कुइसन पेपार दानलागासिनो गोरजियासो लाखिगोननो मिथिबाय सबिताया जायनो सबिता माने गोरजियासो आरोना मेरलाखानो हा हु एग्रे बेग्रे आरो फिसाजो सासेल' आरो बिनि सायाव सबिताया मास्टार मावोनो गय बारि बागान मोसौ मा नांगौ आरो ना एग्रे बेग्रे दंजाहैदों आरोना जेनेबा सबितामोना ओमफ्राय माने फिसाला गैया आरोना फिसाजोल' दं आरोना ओंखायनो गोरजियासो लाखिगोन जाहैदों आरोना सालथे बर' ब्लग अन थेंक इउ बेखौनो लादो नों सालथे जिराय मोनजागोन सालथे ओइ सालथे मा होनना बुंगोन लबे पाबे मित्रु होननाय बायदि जायाथ' बारा जिराय जानो नागिरनाया मा होनना बुंगोन आङो मोनसे मेथाइ आरोना जेनेबा आङो सानदोंमोन साख्रियाल हिनजावजों जिराय जिराय मोनजागोन दाना माथो हिनजावनि दख'ना ओरै सुनो गोनां जायो होननायसो जागोन माथो मोजां खोनागोन जादो सालथे हिनजावनि दख'ना सुग्रा जायोबा बोरैबा जागोनदां आंलाय सानदोंमोन साख्रि हिनजावखाय जिराय जिराय मोनजागोन होननायसो जागोन
लागाव दख'ना सुनाय नङा सुहोनाय नङा। ओइ साले दख'ना सुहोआ ओइ साला फापि नोंलाय न'आवलाय नोंसा मा दङ जेबोथ' गैया साला आंसो जागासिनो नोंखौ नों गोरजियासो गोरजिया होनबा सेसलै जोंना सोरां आब' हेलौ माबोरै खबरफोरा खबरा बिदिनो मोजां लाइक दान होना हो सोरां बिसो बैसोआबो मेला जाबाय जाबाय खोमा सालथे मेला जाबाय खोमा ओंलै आरो इनि सायाव मास्टार मानसिबाव ओरैनो सोलाबखाया है ओंखाम संना लायथां साहा फुदुंना लायथां नै आंनि जिया माबाया सुना दोनबानो जाबाय दा आंहा दिनै बेस्थ' आं दिनै थाब मोनफैनाय नङा एसे खामानि दङ अफिसावबो हाबबोनांगौ स्कुल गनानै अफिसाव हाबबोनांगौ खामानि बेस्थ' ओंखामबारा संना दोन होमबा सेस दे ओंखामबारा संना दोन होनबा थार्टि बारबाय खोमाना लै बिनिया माबानिया थार्टि बिदिनो थांबायलैना मानसिया एसे माबा जाबाय आरोना बिदिनो जाबाय देमालिनाना आरो मास्टार साख्रि मावनायाबो खमसे खम नोङो फरायनायावनो थांखायो माबा पसिस बोसोर पसिसथ' मिनिमाम बुंनो थांबा 25 बोसोर थांखायो आरोना फरायनायावनो नों मास्टार लानोबा अरिजिनेल मास्टार लानोबा 25-26 थांखायो जाबायदां जोंना सोरां आब'आ थांखो ना माखोब्रा सालथे नोंजोंसो मिलायगोनलै बोरैबा सालथेखौ नायनायाव नालाय प्रफाइलाव आर'नाइ लालायलायनाय माने अबावबा हिनजाव गोदान नायनाय बायदिसो नुलाय लांबाय आङो एस टि बाजै सना दाना एस टि आथ' बाजै सनायाथ' बहा थांखो आयु बेग बालायलायनाय मा फिल्माव दंमोन दायो नै आयै दानि साख्रि बेग बायो होननायब्रा आयु बेग बालायलायनाय दानिसो साख्रि बेग बायो होनो लागाव सालथे जाबाय खम देनजार बारा साख्रियाल हिनजावखौ लाजायालै सालथे एकदमबारे खाथ्राखा आरोना मिनिस्रोलायनानै बुंबाथाय गैला आरोना माने आरो मास्टार मानसिनि दिमागा एसेबाबो बेलेग जायोनोलै सालथे नोंखौ मिनिस्रोलायनानै सना नानि बिमा सनानि मोस्रोमबाय नानि बिफा आं ओरैबायदि लेट जागोन ओरैबायदि ओंखामा जिया संना हो होननानै मिनिस्रोलायनानै बुंबाथाय नों गैला नों गोजावखाबाय हले डाइरेक्ट नोंजोंसो जासिगोन बियो सालथे ओइद आंजों जायालै बाबबारे गोरजिया होनना बुंबाय सालथे गोरजिया दैमालि आंना फिसाज्लाया एकदम फरायनो थिनबाबो फराया 187 मोनदों दैमालि नोंसोरसो बे एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा होननायाब्रा आंथ'
मोनलालै सालथे हिनजाव मोननाय नंला मिथिबायना एक्टर जानोब्लाबो थिखादार जानांगौनो होमबासो अय' हटेलाव होनलायलायदों थाखा फैसा गैया बोरै अय' हटेलाव जाहैबावगोन सालथे गैलालै गोरजिया थायोबाबो माबा माबिसो सुना होनांगोन गैला अय' लाय मा सालथे ओमब्रा सालथे थिखादार जाब्लासो अय' हटेलाव होनो आरोना आरोना ओमफ्राय दा जोंना थिखादार नङाबा जोङो थाखा फैसा गैयाबा बोरै जोंना अय' हटेलाव जाबावगोन आरोना जालाला जोंना आरो गुबुन फारसेखै अय' हटेलावबोथ' जाखाला नालाय थिखादारबो नङा आरो गुबुन फारसे मास्टार हिनजावखौ लाबाबोथ' गोरजियासो जागोन माबा माबिसो सुनांगोन मा जाबावगोन सालथे ओरैबो जाला ओरैबो जाला माथो मानसिफोरा सोर सोर दंब्रा सयजन गाहाम कमेन्टबो खालामला सोर सोर दङ मिलायजानाय मिलायलायना संसार जादो सानदों मिलायलायना संसार जानायाथ'लै सालथे मिलायलायना संसार जानायानोथ' मास्टार मानसि आरो माबा थायोनोलै सालथे माने मा होनो लान्जाय गोरान आरोना लान्जाय गोरान माने सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जायानो आरोना बेफोरबायदि थायो नालाय आमाइनि फिसाजो होनलायलायनाया बेफोरबायदि थायोना आरो आमाइनि फिसाजो ना मा सालथे आमाइनि फिसाजो जों जायनि खोन्थालालायदों बेनो नायखुमायाखैथ' सालथे दाना गैया फात्ता मोनस्लाबनाय नङा बियो सालथे माने जों नाम लाखायाखै नालाय जों नाम लाखायाखैना आरो गिनांगौलै सालथे सिख्लाफोरखौबो बिराद देन्जार आरोना सिख्लाफोरा नायखुमाला बायनायावबो एक्सपिरियेन्स जेरावबो आरोना ओरैबायदि माने सारा जिन्दगि माबायानो सिख्लाफोरनाव दंजोबो आरोना सिख्लाफोरा जुदि आजा होननानै खेनसे ओरै बोरैबा ओरै मिनि हरबानो सेस आरोना फाग्ला जाबाय आरोना नोङो जोंनियावबो बैहाय फांसन जादोंमोन आरोना गामियाव जेनबा सिख्लाया गथ' लानानै माने बिबाजैनि गथ' आरोना लानानै फिल्डआव गेलेबाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंनि लोगो मिनिस्रो हरबायनो एबा बबे एंगोलजों नाहरखो माबायदि सिसि केमेराजों ओमफ्राय दा सेंग्राया लोगोआ फाग्ला आंनो नांगौ पार्टि होगोन लोंहोगोन बानायना होनांगौ आरो नांगौ बे जायालै बे बानायना होमारथारनांबाय जबरदस्ति एकदमबारे बानायना होनायाव सोरबा बिनि लोगो डाइरेक्थ' बुंहैनो हाला नालाय जोंबो बि सिख्लाया सोरनि लोगो बे लोगोखौ जों हमहैनांबाय एकदमबारे खम जामेला जादों सारले हाबा जाबाय ओमफ्राय दाख्लैबावै देनजारलै सिख्लाफोरा मिनिस्रो हरबाथाय ओंखामबो खहाबा होनो माथो सालथे सिख्लाफोरा मिनिस्रो हरबा नाम्बार बिहरनि र' दाहाय सालथे होनदों बिनांगोन र' नाम्बार बिनांगोन अनामिका खालौ बिलौ जालाबायनोलै सालथे बोरैबा सिख्लाफोरा मिनिस्रो हरबाथाय दा नोंबोथ' नै खालु बिलु जागासिनो दं खोमा ओंखाम खहाबा मा खहाबानो मिनिस्रो हरनायखाय रावदि राथरि बायदि बोफिनलायनानै नायनो हानायसो जानांगौमोन सालथे रावदि राथरि बायदि ओरै बोफिनलायना नायनाया
आसरित ने मा बुस्थु जेनेबा सिख्लाफोर बोरैबा मिनिस्रो माने गोदै गोदै फंनैसोल' बुंनांगौ आरोना सिख्लाफोरा होमबानो ओंखाम खहाबा आरोना आसरित बा ओंखाम खहाबलाया आंहाथ' ओंखाम खहाबालै बोरैबानो माबा गोब्रा गोब्रा मोनजोबो आरोना सालायफोरखौ साले बिदि मिनिस्रो हरलाबायबाथाय सेसलै हले बोरैबानो अमा बैसा जाखायो आरोना माबाया बिखा बिख्लोआ आंना ओमफ्राय ओंखामानो खहाबनो नागिरखाया आरोना खारजोब्बाय नाब्रा मानसिफोरालाय ओमफ्राय सु मा होनो सोम्बौ दं खोमा बिसोरनाव सालथे बिसोरनाव सुम्बुक माने इसोरनाव सुम्बुआ दंलै खोमा बोबथाब मा दङ इसोरनाव ओरैबायदि देन्जार इसोरो दानो ओ सना माबा माबि ओइ तो रुक ओ कमेंट करते रहो सालथे ला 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 मा बुंखो अनामिका नाम्बार बिहर र' सालथे दाहाय बिनांगोनलै जाया नङा मानो जों हायनि खोन्था रायलायदों बि नायखौ अ थांबा मिनिबाय आरोना सालथे अनामिका बाजै नावदों गेबसना लाइक दा आन्दार थेंक इउ सो माच गेबसन ओइ गेबसन ब्र नोंलाय अय' हटेलाव थांफेरगोब्रा अय'आव आसलथे सालथे सुमित नोंथ' अय'आव थांफेरबाय बायदि मोनदों दे आङो अय' हटेलाव अय' र' दे सालथे माबा आङो दै लोंनो र' कमेन्ट खालामना दोनलाय गेबसन ब्र कमेन्ट
हाब जोंना मा मा हरखो सनजिब ब्र आं उनल'दखो आं नुवाखै सालथे अय' हटेलखौ मा मोनो बेवहाय माबा होनोलै सालथे बे अय' हटेला थिखादारफोरनि माने मिथिं जाग्रा माबा होनोलै सालथे लाइक दान सेभेन दाना जोंना दैमुआ थेंकिउ स माच फिथाइ सामथाइ फानो नामा सालथे अय' हटेल ओं सालथे अय' हटेलाव बिदिनो दामि दामि आरो ना हमनानै ला आपेल फिथाइ दालिम फिथाइ मा होनदों आंखौलाय र' नै मोखां फुगारदों बुरबक सावरायदोंब्रा र' एसे डाइलग होदों आङो नेरो बिमाया रायफैलायबाय आंखौ दैमु बाजै दाना आं बाबुखौ लेखा फोरोंदों दे आगै लाइक होनोल' फैबाय आं अके अके थाथ' दे सुमित टाटा आन्दार अके अके आं मुदुसो जानो खोनायाखै बायन्दार अके अके मुदुस सालथे आं थांनोसै दे टाइम जाबाय अके दैमु बाजै अके अके सालथे अके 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 सालथे दे सालथे थांदो दा लोगो मोनलायगोन र' बेलासियाव मोनायाव जोंना सालथाया मिनि हरबाय आरो ना थांबायदां थांबाय अके अके ओमफ्राय गुड गबिन्द ना गबिन्द गेमार गबिन्द मस्ट वेलकाम लै मस्ट वेलकाम गबिन्द गबिन्द मस्ट वेलकाम कौन है भाई लोग रमाओ on thank you so much on Reniclet thank you धन्यवाद जोंना
मानसि गैयाथो दिनै। बै हाजोआव मा गेलेयो रजे दाउसिन दाउला बिफां लाइफां गोसो दंबोला बुंना लाखा गोसो दंबोला बुंना लाखा गैथै सुथांसनि अराय समा बागुरुम बागुरुम मोसानि फैदो लोगोफोर। आं एलबिखौ दानना होफिन दे खोनाबायना अनामिका खनसे कमेन्ट खालामलाय आं एलबिखौ दानना होफिन नामा माथो मानसिफोरानो गैया कमेन्ट खालाम।
हेलौ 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 मद'नि आब' मद'नि आब' दाख्लैनि माइब्रा रोसिखौसो लोंगौमोन आं नोंसिनिखौ। ओमफ्राय मा खबर आगै खबरा बिदिनो दाबो सिखाराखै नामा? सिखारबाय हाब सिखारनानै हाथाय साथाय ब्रास स्रास मारिनानै बहा बहा गिदिंनानै फैखो आङो साहा लोंखांबाय आं साहा लोङालै आब' आं साहा लोंनाय अयभास गैया। आंहा दाबो सिखाराखै आयु मानसि उन्दुगादुरोलै आराम जिराय जिराय मोनजाथारोदां मालाय आब'आ आथिं हेबै हेबै जिराय जिराय माइब्रा रोसिया गैला लोंजोब्बाय गावसा। माइब्रानि लोंब्रा खर' सायो। मा खबर गुड मर्निं एभ्रिवान मा खबर आब' नोंस्रा खोन्थाहरदो दे स्रायनो बैसागु बोथोरनि बैसागोथ' जोबाखै जोबनायालाय बैसागो दाना। मो मोन मोनजाया मोनजाया आं आथिं हेबना होननानै आथिं हेबना मोनजाया आरो ने। हमको तुमसे प्यार है। सोर दंब्रा सोर दङ नोंसोरसिम बे महारानि महारानि अ महारानि होननायाब्रा लांदां गाननिया आं थांनोसै दे आगैनो दे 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 आब' दे दे थेंक इउ स' माच। जोंना आंनो अनार हरनानै
थेंक इउ स' माच जोंना आइडि दंबा हर होनना बुंबाय आरोना नै दासो फैबाय ओंखाम जानो नागिरदोंलै आङो ओमफ्राय पुर्निमा गयारि गुड मर्निं नावदाना गुड मर्निं हाग्रा फुदोंहाय सनादारा बाब हाग्रा फुदों ओमफ्राय लाइक दान थेंक इउ मैगंनि हाग्रा फुदोंमोन आरोना ओमफ्राय थांनोसै न'आव आरोना न'आव मानो मा थांनोसै न'आव मानो आरोना आइडि ने सोरनो आइडि नांगौ नों कमेन्ट खालामलाय खनसे आइडि मोनसे हरगोन दे आं सोलाबा माने खामानि दं नालाय ओंखाम जानांगौ कमेन्ट खालामलाय सोरनो आइडि नांगौ नोमोन नायगासिनोथ' 7 जन दङथ' दादा गामियारि जोंना गाबफैलाबायबायलै आबौआ गामियारि आं गामियारिनि एलबियाव थाङो ओमफ्राय गामियारिया माबा मा मावोथाय खुथ्रु खाथ्रा खामानि मावनायसो नुबाय थायो आङो खि नादारा गामियारि आब' मानो गाबनांगौ लाइक खालामना होदो गामियारि आब' जोंना बर' ब्लगआ बबाव थांखोलै खारबाय नामा कमेन्ट खालामलाय दङबा गामियारि गाबनाङा थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच थावनारि आब' दं थावनारि आब' दं आगैनो आरोना गामियारि थावनारि र' दे ओंखाम जाग्रो ओंखाम जानो नागिरदों ओंखाम जानो नागिरदों जिरायदो आरोना मा ओंख्रि दु बाबु दु गाबनोङा होनलायनायसो जासिगोनलै गामियारि र' दे फन खालामबाय था दे लोगोफोर अननानै सापर्ट खालामना हो
मा होनना बुंखो आं ओंखाम जानो र' आगै अके दा नाङा दा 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 सन आलु माथो सिरि जाखो ओंखाम जादोंमोनलै जाखांबाय मा दा नोंहा मा मा होनदों आं बुजियाखै होनफिनलाय तु नोंसोरसिम दोंब्ला माथो 20% थांबायनो ब्रा एफा दसेनो 20% बेटारि चार्ज जोब्बाय ओरैमालि जोंना गुड मर्निं ना फैदों आरोना गुड मर्निं जोंना ओरैमालि फैदों गुड मर्निं गुड मर्निं सानराइज जाना बारा फैयोबोला फाग्ला फाग्ला दानो बिदि जुलिखौलाय माब्रै लागोन आं मा खालामदों नै ओरैनो दङ नोंलाय मा खालामदों लाइकल' दै चार्ज गैया कारेन्ट गैया अके थेंक इउ स' माच जोंना रैमालि लाइक होफैनायनि थाखाय रैमालि आनारस रैमालि थेंक इउ स' माच खामानियाव थाङा ना मा होनदों थांगोन खामानियाव थांगोन लोगोआव चापा मापा जिगर लापाना लोगोआव चापा मापा जिगर लापाना बैयाव नायो बैबो जरा बैयाव नायो बैबो जरा लोगोआव अनलायनानै टुपुसआव लायदों दोननोसै दै टिपसन दं अके टिपसन दं माने गथ'फोरखौ टिपसन लायो नामा टिपसन दं अके आं थांनोसै गारि सालायनो नागिरदों अके बैयाव जरा बैयाव नायो बैबो जरा लोगोआव अनलायना टुपुसआव लायदों सनजित उरला राबा मास्टारसो होनबा ना नोङो मास्टार गोरजियासो जागोनदां होमबालाय ने गोरजिया लाखिग्रा आंलाय साख्रियाल हिनजाव दाना उरलि नाब्ले रैमालि उरलि सयजननि बिथोराव सानैल' कमेन्ट खालामबायलै फालासो खम जारलालै सयथिबो आयु धेमालि होमबा 187 होननाया ना दासो फैबाय आरो बिबराव दे कमेन्ट खालामबाय थालाय नोंखौ आं दहायनो होनबाय कमेन्ट खालामनानै बोराव थांखो
बिबर' भिडिअ रानिं मोनसेल' आइडि दङ मोनसे आइडि दङ बिबर' नोंना 927 ना 920 खालामना हरगोन आङो मोनसे आइडिया मोनसे आइडि भिडिअ रानिं खालामबाय आं ओमफ्राय बाय बाय सनजिन दादा दे जोंना रैमालि बाय बाय सना उर्लि जिउ समफ्ल माइथु गाजोल तामा रुफा सानथामसो खारें फैला खोमा दारा मा जादों दंफां बायदों नामा जोंना बर' ब्लगा कमेन्ट खालामबाय थाबा एसे मोजां जागौमोन आं भिडिअ रानिं खालामना होदों बैसागो हानजा मोसानाय बर' ब्लग मोसा मोसा रंजा आरोना बैसागो होनदों आरोना ओं गाज्रि जादों गाज्रि जादों आरोना दे बेटारिखौ होमबालाय मोजां बाहायदो जोंना बिबर'आ दंना गैला खारखो ना माखो बिबर'आ देलाय अननानै फन खालामनाय दंना गैला नायजोब्बायला 3 मिनिटल'आलाय माब्रा नायजोब्बाय आं दान खालामना होबाय आं बर' ब्लगनो दान होबाय एलबि होदों हाय गुड मॉर्निंग संजीत मौर्य बोल रहा सरना मॉर्निंग बोलो सरना मोरा किधर गया रे क्या बोला हाय मॉर्निंग संजीव मोरा कैसे हो कोरोना में अच्छा नहीं हूँ मैं पूरा आई एम सेट हूँ रिमाली हेलो सपोर्ट मी प्लीज बोल रहे और रिमाली चला गया रिमाली का पूरा लाइन शाइन बंद है पूरा बिजली आया था करेंट नहीं है इसके बाद ब्रेकफास्ट क्या नहीं ब्रेकफास्ट नहीं किया ब्रेकफास्ट भी नहीं करेगा खाना भी नहीं खाएगा मैं सेडो क्यों बोल रहा है क्योंकि सारोना तू मेरा एल्बम में आता नहीं ना इसलिए मैं आज ब्रेकफास्ट भी नहीं खाएगा साइली दीदी आया नहीं इसलिए नहीं साइली दीदी से साइली दीदी से ये नहीं है क्योंकि आप नहीं आया ना इसलिए आप नहीं आया ना इसलिए मैं गुस्सा हूँ खाना नहीं खाएगा मैं आपकी आप नहीं आ रहा है ना मेरा एल्बम में सरोना इसलिए
क्या क्या हो गया रे सभी लोग? क्या बोला? ब्रेकफास्ट करेंगे मैं, ठीक है। उत्साह मत होना, गुस्सा मत। करुणा मोरा मेरा में आजकल नहीं आता है रे। त्रिपुरा से, त्रिपुरा की तरफ से मुझे शैली ज्यादा सपोर्ट करता है। शैली बहुत बिजी रहते हो, इसलिए एलबी में नहीं आ सकता। ओके अच्छा, क्या करता है? बहुत बिजी है, क्या करता है आजकल? La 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 ho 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 ho. मा मेथाइमोनलाय इयो? ला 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 हो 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 होननाया। ट्रेडिशनल ड्रेस बनाती हूँ। ओके अच्छा, ये ट्रेडिशनल ड्रेस बनाता है सारोना। जरूर सारोना, आपका त्रिपुरा कौन सा डिस्ट्रिक्ट से हो आप? मैं जान सकता है क्या आपका एरिया का बारे में थोड़ा सा? बो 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 ला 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 बा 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 बा। मैं लाइफ में जाती नहीं है, सपोर्ट भी कम है। ओके क्यों? नहीं, मैं एक दिन जरूर आप लोग का मतलब मैं घूमने जाएगा आप लोग का एरिया में एक दिन। पूरा इंडिया को घूमने जाएगा क्या? क्या हुआ? बोल रहे कुछ नहीं कुछ नहीं। मतलब आपका कौन सा डिस्ट्रिक्ट से हो आप, त्रिपुरा? आङो बे खोथाखौनो बुंनानै
या उदयपुर पता है क्या? उदयपुर, वाह, राजा रानी का उदयपुर है क्या? त्रिपुर से त्रिपुरी वारी मंदिर पता है क्या? त्रिपुरी वारी पता तो नहीं है, लेकिन अभी तक आया नहीं। साउथ में, ओके, साउथ में ओके, अच्छा। बिजी हो, अच्छा अच्छा, ठीक है सर ना, मेरा डार्लिंग, ठीक है। अनामिका, अमोल टेबलेट, हेलो एवरीवन, अमोल टेबलेट भाई। ओके, एलबी में आता नहीं भी उल्टा है और बात के भी निकले। ओके, अच्छा अच्छा, सुना, ओके। अमोल जी, हेलो, सपोर्ट मी प्लीज बोल रहा है अमोल जी। बो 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 ना, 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 ना। संजीत डार्लिंग, हाँ, करुणा डार्लिंग। करुणा बहुत ट्रेडिशनल काम करता है रे। करुणा बहुत मेहनत करने वाला पर्सन, ओनली वन मेहनत करने वाला पर्सन, वाह। ला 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 लू लू लू, ला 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 लू लू लू, ला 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 ला। बाप रे, बहुत खूबसूरत है रे, बहुत खूबसूरत। ला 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 ला। बो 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 ला ला ला, क्या? कौन सा गाना? गाना नहीं रे, गाना नहीं, म्यूजिक है। ओ म्यूजिक है, म्यूजिक। हाँ, करना म्यूजिक। ला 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 ला, म्यूजिक है मतलब। बा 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 बा, बो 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 बो, सपोर्ट सपोर्ट खाम, हाय सना सेर सपोर्ट खाम। आंनि नोंखौ सापर्ट खालामखानायसो रा करुणा जी, आंनि नोंखौ सापर्ट खालामखानायसो। मा जालाखो? गावा एसेबो बुजिसाया। करुणा, आंनि नोंखौ सापर्ट खालामखानायसो दा। मा जालाखो लोगोफोर, एसे बुंसोहरदो। चलो, अच्छा, सब आप लोग से बात करके, आप सभी के साथ मिलके अच्छा लगा मुझे आज। सो थैंक यू सो मच। एलबी बंद करेगा मैं, करुणा। हेलो करुणा का करुणा नहीं, सारुणा जी, सारुणा जी। उदयपुर से बिलोंग करता है आप, उदयपुर से, ओके। कोई भी नहीं है, बाय बाय ऑल फ्रेंड, कोई भी नहीं रे। ट्रेडिशनल ड्रेस में खरीदती नहीं तो खुद बनाती हूँ। और ट्रेडिशनल
खरीदता नहीं, खुद बनाता है। ओ अच्छा, तो बनाता है। के डार्लिंग बोल रहा है सरोना। सरोना, अब तो शादी हो गया ना? आपका तो शादी हो गया। सरोना, आपका तो शादी हो गया। सरोना, कितना बेटा बेटी है रे आपका? सरोना, कितना बेटा बेटी है आपका? ला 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 ला। चलो बता दो, कितना बेटा बेटी है? हाँ, आपका फैमिली में, फैमिली मेंबर्स। क्यों? क्यों का मतलब मतलब मैं तेरा फ्रेंड है, फ्रेंड को नहीं बताएगा? दो? ओके, दो। बड़े बहुत मेहनत किया ना। क्या बोला? हस्बैंड है, बेटी है, बेटा है, और कौन? कोई नहीं हो। हस्बैंड, बेटा, बेटी। अच्छा। शैली और करुणा नीट से जगह नहीं। शैली और करुणा नींद से जगह नहीं है। नींद से जगह नहीं होगा शायद। हाँ, संजीत जी। ओए संजीत, मोरा डार्लिंग। हाँ बोलो, करुणा। सॉरी, करुणा नहीं, सारुना बोलो, सारुना। बोलो बोलो डार्लिंग जी। खामानि फैलायबाय, कन्टेक्टआनो कन्टेक्ट।
कि बाय कोरोना है क्या? चुपचाप कोरोना को ही जादू कर दिया हुआ ना तुम। नहीं नहीं, मतलब आपका नाम करुणा मतलब सेम है। एस आपका एस है और इसका के है। आपका एस को हटा के देगा ना तो करुणा हो जाएगा, और के को हटा के एस देगा तो सारोना हो जाएगा। सारोना करुणा सेम है ना। इसीलिए ऐसा हो गया। आपको क्यों चाहिए संजीत? मुझे चाहिए ना, मुझे चाहिए। गर्लफ्रेंड का कॉल नहीं। गर्लफ्रेंड का कॉल नहीं है, मतलब हम लोग काम करता है ना मिस्त्री, वो मिस्त्री मतलब दूसरा जगह में मतलब और काम मिला है। मतलब इसको काम को मतलब फिक्स करने के लिए कर रहा है, काम फिक्स करने के लिए। सरोना सिस्टर संजीत पागल है। हाँ हाँ, मैं पागल हूँ। पागल है बसुमतारी। ओके जी संजीत डार्लिंग बोले हाँ। मुझे जानना है ना। भागा के लेके जाएगा रे सारूरा, भागा के लेके जाएगा। जेल वाला ना दूल्हों ने लेके जाएगा भागा के। आह, aku kalau dengar sama dia. हाँ, कुछ भी बोलता है संजीत पागल। हाँ, मेरा मुंह है, मुंह दिया है, मुंह से बोलेगा ना क्या बोलना है। संजीत डार्लिंग, डार्लिंग कब शादी करेगा तू डार्लिंग? शादी का मतलब मेरा गर्लफ्रेंड वगैरह नहीं ना, तो कैसे शादी करेगा बोलो? आप लोग नहीं देता है। शादी में इनवाइट करना ठीक है। हाँ सारा नाम है इनवाइट। किसी क्या इनवाइट? तू है मेरा। हाँ, तेरे को ही लेके भाग जाएगा मैं, और किसको इनवाइट कर दे? तू है मेरा, तेरे को भागा के लेके जाएगा। अब भगा के ले जाएगा, बता के ले जाएगा। लाइक डन, थैंक यू सो मच फ्रेंड्स। हम लोग का देखो फ्रेंड्स दीदी। ओ फ्रेंड्स दीदी किधर है रे? मुझे आपने फॉलो नहीं किया। फ्रेंड्स दीदी को ही भागा के लेके जाएगा रे। मैं सरोना, सरोना तेरे को नहीं मिलेगा ना तो फ्रेंड्स दीदी को भागा के लेके जाएगा। ओमफ्राय बसुमतारिया मा होनदों? खामानि खा आंनोबो हरनांगोन दाना। खा आंनोबो हरनांगोन आरोना। ओमफ्राय 50% नेट पे थांबाय। स्किप बाद फुंनि गोजोन्थों दादा। अके अके एमडीएम गोजोन्थों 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 गोजोन्थों। अच्छा दादा, इनवाइट नहीं करेगा किसे आऊंगी? अरे करुणा, तू मेरा वेब होगा, तेरे को ही भागा के लेके जाएगा तो किसको इनवाइट करेगा? हम लोग का फ्रेंड्स है, फ्रेंड्स को ही भागा के लेके जाएगा रे सारोना। तूने होनी होगा तो। फ्रेंड्स, हेलो फ्रेंड्स बोलो, मेरे साथ जाएगा कि नहीं जाएगा? तो भी रो पड़ेगा, तो भी रोना पड़ेगा। प्रिंस दीदी को भगा के ले जाएगा तो तू भी रोना पड़ेगा। प्रिंस दीदी को भगा के लेके जाएगा तो क्यों रोएगा मैं?
प्रिक 55 हेलो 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 ओके ओके बोल रहे हैं हेलो हेलो प्रिक 55 सपोर्ट मी मैं आप सबको बैक सपोर्ट करेगा थैंक यू बोल रहा है सपोर्ट में मैं बैक सपोर्ट करेगा रे बैक सपोर्ट करेगा इसके बाद हेलो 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 थैंक यू बोला तू नहीं तू नहीं मैं बोला पागल ठीक है देखो पागल ठीक से देखो रुको ठीक से देखो तो मैं रोना पड़ेगा तो मैं रोना पड़ेगा ओ मैं रोना पड़ेगा प्रिंस दीदी को भाग के लेके जाकर ओ सारोना तू रोएगा रोना नहीं चाहिए रोना नहीं चाहिए भाई सा स्पेलिंग अच्छा हाँ पर समझ में आ गया भाई मत रोना नहीं चाहिए सपोर्ट करना हाँ प्रीक आप मुझे सपोर्ट करके मेरा लॉन्ग वीडियो में मैं आपको बैक कर देगा रे भाई इसके बाद कहा इनवाइट सिस्टर संजीत को कौन प्यार करेगा बोल रहा है कहा इनवाइट सिस्टर संजीत को कौन इनवाइट करेगा बोल रहा है संजीत डार्लिंग तुम्हारे देखने की तुमसे ही शादी करूँ बोल रहा है संजीत डार्लिंग तुम्हारा फोटो देख के ना तुमसे ही शादी करूँ हंस रहा है और इसके बाद क्या बोला बसुमतारी बोल कहाँ से हाँ बसुमतारी क्या हो गया अरे बोलो कमेन्ट खैथायाव दं दंमोन खोथायाव दं दंगोन खोथायाव दा खैथायाव थांगोन दंगोनसै आरो थांगोन फनाव दं ना फनाव दं फनखौ नमाखै सामब्रामा वाला मिथिया नाइस फेस संजीत डार्लिंग तू फिंगर देखो ना ओके फिंगर देख रहे मेरा अच्छा मैं आपको फॉलो किया है फेसबुक और इंस्टाग्राम पे फॉलो किया मैं देखा नहीं है ओके ओके मैं आप अभी देखेगा रुको एमबी बंद करने के बाद मैं देखेगा फ्रेंड्स दीदी आपको नाइस फेस संजीत डार्लिंग टू दो फिंगर देखो ना देखना कि हो क्या था करो ना मेरा जैसा हाथ में मतलब ऐसा से मेरे हम लोग का प्रोफाइल थोड़ा सेम सेम लग रहा है ज़्यादा ब्लर है संजीव डार्लिंग कौन फेसबुक में भी नहीं इंस्टाग्राम भी नहीं संजीव डार्लिंग को फेसबुक में भी नहीं इंस्टाग्राम में भी नहीं हो
अनल' थाबाय दों ब्र' अके नेटआ अके अन थाबाय दों अके ब्र' अके एमडि ब्र' खामानियाव नामा खामानि थांगासिनो नामा एमडि ब्र' नों माथो लाइभ होथारा नामा फॉलो किया नहीं बोल रहा है हाँ फॉलो क्यों नहीं किया सॉरी डार्लिंग बोल रहा है फॉलो कर लो बातचीत करेगा नंबर लेगा भागा के लेके जाएगा ओनली फॉर एंटरटेनमेंट ओके सरुणा जी ओनली फॉर एंटरटेनमेंट मुझे त्रिपुरा का एक लड़की दे दो सरुणा सरुणा त्रिपुरा का लड़की दे दो ला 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 आंनावसो खारसननो फैदों नुदों सनजित नेम से है आईडी है क्या हाँ सरुणा ओ जो मेरा वीडियो है ना वीडियो डाला है ना मैं लॉन्ग वीडियो में कितना डाला सभी लॉन्ग वीडियो में लिंक है लिंक गासिबखौबो सभी को मास में काम में जाएगा रे बुला रहा है जाएगा मेरा इस वीडियो में लिंक है रे मतलब मेरा लॉन्ग वीडियो में इंस्टाग्राम फेसबुक सभी का ट्विटर स्विटर का लिंक है ला बोल रहा है हेलो संजय बोल रहा है फिर से कॉल हाँ मतलब काम में जाएगा अभी बुला रहा है मिस्त्री काम है मेरा साहायाव संख्रिसो होबाय आं दाना साहायाव संख्रिसो होबाय मोजां मेथाइ गुरजा थांसै सॉरी मैं इतना आप लोग से बात कर रहा है रे मैं ना मूड करके बात कर रहा है मैं पागल है रे सच में आइने मुइनो सरुणा से मोजां मोनसे लोगो जा खामानि गैया दोनथ'आ दोननोसै र' माही सारुणा से लोगो जा सारुणा बहुत अच्छी लड़की है
रोज नहाता है। सारोना के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों। कौन कौन नया है? सारोना के साथ फ्रेंड हो जाओ। सारोना बहुत अच्छी लड़की है, रोज नहाता है दोस्तों। आं नोंबा जइन नो बोला सिंगा क्या बोला? साइकिल से जा रहा हो ना? हाँ, साइकिल से नहीं जाएगा तो कैसे जाएगा रे? गरीब इंसान है रे, बहुत गरीब हूँ मैं। साइकिल प्रिंस ने हंस रहा है। ओए 내 खामानियाव बबेयाव थांनो खामानियाव माबाखौ संजितु नहाता नहीं क्या? नहाता है रे, रोज नहाता है मैं भी। ज़्यादा गरीब मत बोलो। गरीब है, बहुत गरीब। बोलने से मजा आता है। खुद को सबसे ऊपर का ऊपर समझा हो है नहीं? कैसे ऊपर का दुपर होगा जाएगा? सारोना नै जोंनाबो ओं ओइ माबा नलबारि स्कुल थाङा नोंसोरो दिनै थांगोन? खैथायाव थांगोन? हा 8थायावसो ने? ओमफ्राय खुद को सबसे ऊपर हाँ हाँ बोलो बोलो और क्या बोलना है? नीचे रखना है क्या तू सबसे? नहीं नीचे, हाँ क्या बोलेगा? नीचे ही है ना, मैं नीचे ही रखेगा। ओनली खाना खाने की मिलने से हो जाएगा सारोना, कुछ भी नहीं चाहिए, खाना मिलने से हो जाएगा। ओ प्रिंस ने किधर गया रे? प्रिंस हंस के खूबसूरत लड़के लोग क्यों जल्दी शादी होता है रे सारोना, बोलो। प्रिंस ने ओन बोला साइकिल से जा रहा हो ना तुम? फोन कैसे उससे करता है? हाँ मैं साइकिल से भी जा रहा है, फिर भी मैनेज कर सकता है। मतलब एक हाथ से साइकिल एक हाथ से मोबाइल एक हाथ से साइकिल एक हाथ से मोबाइल यूज करता है। ऐसा मत सोचो। क्यों? सारोना बोला अच्छा ऐसा जाओ नरमा। ओके, इसके बाद सारोना ने बोला मैं सुंदर नहीं। सुंदर है नहीं, बहुत सुंदर है। एखबरा फैनो रोंला नामालाय? ओइ फैबाय ठीक से सस नोंलाय? आं फन खालामबाय थादों। थाब फोजोबना थिखा गायबाय लेबरा जोंहा ना मा होनो? थैंक यू सो मच गाइस, सभी को थैंक यू सो मच। ठीक है सारोना, फिर मिलेगा शाम को, आ जाना, शाम को मिल जाएगा। 5:30 बजे में आ जाओ, शाम को मिल जाएगा। मैं सभी का वीडियो रनिंग करके देगा, ठीक है 5:30 बजे में। सुंदर नहीं इसलिए जल्दी से शादी किया? नहीं सुंदर लड़के लोग ही जल्दी शादी करता है।
बाय ब्रदर, ओके बाय बाय। फिर मिलता हूँ, फिर मिलेगा, फिर मिलेगा। ओके। बाय डार्लिंग बोला, ओके ओके बाय बाय, फिर मिलेगा।